खुलुमबाय गासैनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। जोंबो दासान्दि इसोरनियावनो मोजाङैनो दङ। लोगोफोर आं माने भिडिअ खालामनाय जायाखै दे बे साननैया मैयानो बेयावनो बुंहरदों आरोना मानसिफोरा भिडिअ होयिखौबो बुंहरदों फारसेथिं लोगोफोराबो होनहरदों आरोना मानो कमेन्ट खालामाखै मानो आंनि भिडिअ नायाखै होननानै। लोगोफोर आं एसे दासान्दि बेस्थ जानानै दङ। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा। आङो साननैसोनि उनावसो रेगुलार माने भिडिअखौ होगोन आरो कमेन्टबो रिप्लाय खालामगोन। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा दे अननानै। दासान्दि बिराद बिजि जाथ'नानै दङ। नोंथांमोननिसिम आं दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ नायगोन। जों दा फैदों आरोना माने फैनायनि भिडिअखौ आङो जास्ट होनानै दहाय लाबोदोंमोन। जों फैदों दा जोङो आलासि जानो फैनानै दङ कलबारि होननाय गामियाव, गामि फिसा आरोना। बेयावनो जों आलासि जानो फैदों। बिदिनो फारसेथिं मा खालामनाय जायो मा जानाय जायो नोंथांमोनखौ आं बेजोंनो शेयार खालामनो सानबाय दिनै। नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय आंनि बे भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोसे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना बिदिबा आंनि भिडिअ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिबा लेट्स गो मा खालामनाय जायो नायलांदो। Hello guys, जोंहा बेलानो आलासि जानो थांनो नागिरदों दिनै कलबारियाव थांनो नागिरदों जोङो आलासि जानो। फन नम्बर तुझा लुइसखौ समा बेदर संगासिनो जोंहा बेथिं आयंआ नाबो सारदों आरोना। गाइस मा जाखो देखायलायनाय जायासै आरोना जास्ट ओरैनो भिडिअखौ आङो बिदि देखायगोन होननानै बुंदोंमोन नाथाय देखायनाय जायासै। ओमफ्राय जों माबा जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै। जाखांनाया बेनो अमा बेदर आलु ना बिदि जाखांबाय आरो। बेनिफ्राय दा जितिलानिथिं आं बारिथिं दङ नै नायना लानो हागोन एसे आरोना। जितिलानि जेनेबा फुख्रि दङ बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नैबेयो आं दा आलासि फैनाया माने जोंहा जोनोमगिरि बिमानि बिब'नि नङा आरोना। नायनानै लादो नैबे फुख्रि दं आरो नै जोंहा माइयानो दुस्थुआ मा हेल' गाइस नायदो हेल' गाइस रागा जोंदों। आं लानि न'खौ आं बारा मोजां देखायनाय जायासै आरोना। नैबे सरकारिनि न' मोननाय दासो लुहांगासिनो बेथिं इसिं दङ ओमफ्राय फारसेथिं सिगांथिं थाग्रा न' दं आरोना। आं देखायजोबनाय जायासै। गाया मा गाया जे आजे दिबाय बिथिं फुख्रि गोलाव दं आरोना। बिथिं जंगलि जानानै दङ माने हाग्राबारि। बिथिं थांलायला आरोना आङो फैदो। मा खालामगासिनो मा फिसाजो बयनिफ्राय जाखालांदों नाखौ मोजां मोनदां।